गोजोन्थों लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों बरायनानै लाबोनाय थाबाय। बे समाव नोंथांमोननि गेजेराव लाबोनो सानदों। दानो जोंनि 5 नागरिक इन्डियाननि जे द्रौपदी मुर्मु राष्ट्रपति बिथाङा दिनैहाय बेसेन गोसा बिबुंथि लाखिदों। दानो जोङो नुनो मोनो, आङो थांनाय जे 15 आगस्टनि सिगांबो आरो 15 आगस्टनि समावबो जे नोंथांमोननि गेजेरावहाय मोनसे बिबुंथिखौ आङो लाबोदोंमोन, जायानाखि फासिनि अर्डार जाब्लाबो, फाइनान्स केस नांनानै थाब्लाबो बिथाङा गोसोबायदि हगारनो हायो, बे बाथ्राखौ नोंथांमोननि गेजेराव लाबोदोंमोन। दिनै जोंनि इन्डियानावनो बयनिख्रुइबो बांसिन केस पेन्डिं जानानै थानाय हादर वार्ल्डनि गेजेरावहाय, बिश्वनि गेजेराव जोङो बेखौ नुनो मोनो रायजो राजाफोर। बेखौनो दिनै बिथाङा दुखु प्रकाश खालामनायनि गेजेरजोंहाय माबायावहाय मोनसे कनभेनसननि गेजेरजों, मोनसे मेलनि गेजेरजों बिथाङा बुंदों। दा गासैबो पुलिसफोरा नायबिजिरनायनि गेजेरजों आरो गासैखौबो नायबिजिरनायनि गेजेरजों बेखौहाय क्लियारिफिकेसन खालामनांगौ आरो गोबांथार मानसिफ्रा फान्दाय जानानै मोजां केसफोरखौ सारिजारि खालामा लाफैनो पेन्डिं थारिख बाय थारिख खालामनानै बेबायदिनो लाइफ बरबाद खालामलांनाय, बे बाथ्राखौ दिनै बिथाङा बुंदों। दिनै रन्जन दैमारि सारनि बिसयावबो बेबायदिनो जादों। थांनाय 15 आगस्टआवनो बिथांखौबो बख'नो हायोमोन फाइनान्स केसाव नांदोंब्लाबो, आरो दिनैहाय सान्ति सुक्ति पिस एकर्ड जाबाय हिसाबै रन्जन दैमारि सारखौबो बख'नो हायोमोन। बेफोरबायदि गासै केसफोरखौनो लानानै दिनै द्रौपदी मुर्मु बिथाङा, राष्ट्रपति बिथाङा दिनैहाय मोनसे मेलनि गेजेरजों रोखायै बुंदों, गासैबो केसफोरखौहाय गोख्रै फोजोबस्रांनांगौ आरो बयनिबो सान्थि भाबै जोङो माबानो रायजो जानो थाखाय, जिउ खांनो थाखाय बयखौबो जेरै उदांस्रि मोनबाय, उदांस्रि मोनहोनांगौ। बे बिसयखौ लानानै दिनै द्रौपदी मुर्मु बिथाङा मिडियानि गेजेरजों बा मोनसे मेलनि गेजेरजों बुंदों। नोंथांमोनहा खोनासंनानै नाय, बेसेबां सेन्टिमेन्ट नांथावथाव। दिनै राजनिथि गावनियाव खैसार खालामनानै दिनै रन्जन दैमारि सार आरो बेजों लोगोसे गोबांथार बेबायदिनो गुबुन हादराव भुटान आरो बांलादेश, बेबायदिनो नेपालफोरावहाय, बेबायदिनो गुबुन स्टेटफोरावबो जोंनि बिर जोहोलावफ्रा दङ। बेफोरखौबो थाब सारिजालि खालामनानै जोंनि बिटिसि सरकार बा आसाम सरकारा सान्थि सुक्ति जाबायब्ला रिक्स लानानै बेखौ मावोब्ला थाबैनो बख'नो हागोन होननानै मोनसे आसा मिजिं थियो नैबे द्रौपदी मुर्मु बिथांनि बुंनाय बाथ्राजों। बिथाङा मा बुंदों नोंथांमोनहा खोनासंनानै नायलां। चुनौती है। इस समस्या को प्राथमिकता देकर सभी हितधारकों को समाधान निकालना है। मुझे ये जानकर प्रसन्नता हुई है कि इस सम्मेलन के एक सत्र में केस मैनेजमेंट से जुड़े कई आयामों पर चर्चा हुई है। मुझे विश्वास है कि इस चर्चाओं के व्यवहारिक परिणाम सामने जरूर आएंगे। हमारी न्यायपालिका के सम्मुख ऐसे अनेक चुनौतियां हैं जिनके समाधान के लिए सभी हितधारकों को समन्वित प्रयास करना होगा। उदाहरण के लिए एविडेंस और विटनेसेस से जुड़े मुद्दों पर न्यायपालिका, सरकार और पुलिस प्रशासन को मिलजुल कर समाधान निकालना चाहिए। देवियों और स्वजनों, ये हमारे सामाजिक जीवन का एक दुखद पहलू है कि कुछ मामले में साधन संपन्न लोग अपराध करने के बाद भी निर्भीक और निश्चोत घूमते रहते हैं। जो लोग उनके अपराधों से पीड़ित होते हैं, वे डरे से में रहते हैं मानो उन्हीं बेचारों ने कई अपराध कर दिया है। महिला पीड़िताओं की स्थिति और भी खराब होती है, क्योंकि प्रायः समाज के लोग भी उनके साथ नहीं देते। मैंने देखा है कि गांव का गरीब आदमी कोर्ट कचहरी जाने से डरता है और बहुत मजबूरी से ही अदालत की न्याय प्रक्रिया में भागीदार बनता है। प्रायः वो अन्याय को चुपचाप सहन कर जाता है, क्योंकि उसे लगता है कि न्याय के लिए लड़ना उसके जीवन को और अधिक कष्टमय बना सकता है। उसके लिए एक बार गांव से दूर अदालत तक जाना ही बहुत बड़े मानसिक और आर्थिक दबाव का कारण बन जाता है। ऐसी स्थिति में बार बार तारीख देने यानी स्थगन की संस्कृति अर्थात कल्चर ऑफ एडजर्नमेंट से गरीब लोगों को जो कष्ट होता है, उसकी कल्पना भी बहुत से लोग नहीं कर पाते।
इस स्थिति को बदलने के हर संभव प्रयास किया जाना चाहिए। हम लोग व्हाइट कोट हाइपरटेंशन के बारे में जानते हैं और सुनते हैं। बहुत से लोगों का ब्लड प्रेशर हॉस्पिटल का वातावरण में बढ़ जाता है। मुझे लगता है कि इसी तरह सामान्य व्यक्ति का तनाव कोर्ट कचहरी के वातावरण में भी बढ़ जाता है। इसका अध्ययन करके इस स्थिति को शायद ब्लैक कोट सिंड्रोम का नाम दिया जा सकता है। अदालत में सामान्य लोग घबराहट में प्रायः अपने पक्ष में बातें भी नहीं कह पाते हैं जो वे अच्छी तरह से जानते हैं और कह सकते हैं।